Good morning, madam. Busumataरि? Yes, madam. नों नोंनि टपिकखौनो सामलायनो हायाबा गावनि ओनसोलखौ बोरै सामलायगोन नोङो? Sorry, madam. बोरै नोंनि मानसि नागिरनाया माथो दासिमबो दिहुनना होनो हायासै? गोजौनिफ्रायबो प्रेसार, ओरै निउस मिडियानिबो प्रेसार, आरो मोनसे नोंनि ओरै अबहेला खामानि मावनाय। बेबादि जों बोरै जानांगौ जाखो? सानथामनि उनावनो बान्था राननायनि हाबाफारियाबो जासिगोन। नाथाय दासिमबो लिरगिरिनि सिनायथिखौनो मोननो थाङाखै। नागिरगासिनो दं, madam. जेसे हायो एसेनो थाब दिहुननो नाजागोन। मानसिनि थंखौनो मोजाङै मिथियाब्ला मानो मालायनि बिजाबखौलाय इन्टारनेशनेल